जोंनि सीमान्त चेतना मन्चआ क्रिया महोत्सव होननानै मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिया जोंना प्रथम सेथिया जादोंमोन जोंना बिसमुरियाव, नैथिया जादोंमोन जोंना रामफलबिल आर.एन. ब्रह्म गेलेग्रा फोथाराव, आरो नैबे थामथिया जादों जोंना कसुगाव पाब्लिक हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव। दिनै जोंहा बाहाय सीमान्त चेतना मन्चआ बोसोरफ्रामबो जों फालिगासिनो दं, आरो जोंना दिनै बे फोरबोआ जादों जोंना बाहाय डिस्ट्रिक्ट क्वालिफाइड जायफोर जागोन जों बेखौ गुवाहाटियाव लांगोन। जों दिनै बे माबानि बासिनाय फोरबोखौ जों दिनैहाय बाहाय फाथिदों। दिनै जोंहा बाहाय गेलेनाया दङ जोंहा दिनैहाय 100 मिटार, 200 मिटार, 400 मिटार खारनाय, आरो 400 मिटारा खारनाय बे हिन्जाव हौवाफोरनि, आरो 1500 किल'मिटारा जादों जोंना रिले, बे खालि हौवासानि थाखाय। आरो 16 निफ्राय जोंना 19 बोसोर बैसोआ जानांगोन। बे खारनाय, बारनाय, हाइ जाम्प, लं जाम्प, शर्ट पुट बे 16 बोसोरनिफ्राय 19 बोसोर। आरो जोंहा बाहाय फुटबल दं, काबादि दं, हौवा आरो हिन्जाव बिसोरनि बैसोआ जानांगोन जोंना 19 निफ्राय 21 बोसोर। जों दिनै जोंहा बे खारनाय बारनाय दिनै बे दं, आरो गाबोन जोंहा जागोन बाहाय काबादि, फुटबल हौवा हिन्जाव, जों बेखौ गाबोन खालामगोन। बे हाबाफारिखौ लानाय मेन उद्देश्यआ? बे हाबाफारिखौ लानायनि मेन उद्देश्यआ जादों जोंना भुटान बर्डाराव जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनबा सेक्टर दङ। कसुगाव, जमदुवार, जाहारबारि, सेरफांगुरि आरो सरलपारा। ओमफ्राय जोंना जादों जाय मानसिफ्रा 0 निफ्राय 20 किल'मिटारनि गेजेराव जायनिखि बाहाय थायो, बे जायगानि लाइमोनफोरखौ जोङो बाहाय गेलेनायनि थाखाय बिसोरखौ जोङो लेंहरदों, हांख्रायदों। आरो जोंनाव बे बर्डार एरियायाव जोंना बिराद मोजां मोजां गथ'फोर, खारग्रा बारग्रा बिराद मोजां मोजां गथ'फोर दङ, खिन्थु बिसोर बेबादि टाउनाव थांनानै बिसोर खुनु स्कप मोना। जों बिदिखायनो सीमान्त चेतना मन्चआ जों बे बर्डार ओनसोलनि लाइमोनफोरखौ जों बाहेरायाव लांनानै बिसोरखौ जों गुवाहाटियाव गेलेहैनायनि थाखाय जों सुबिदा होदों। आरो गुवाहाटियाव जाय देरहागोन जों बेखौ बाहेरायाव गेलेनो थाखाय जों सुबिदा होगोन। आरो जोंना बाहाय जाय दिनै क्वालिफाइड जागोन बेखौ जों गुवाहाटियाव लांगोन। गुवाहाटियाव जोंना हुरु हुजाय स्टेडियामाव 30 मार्च, 31 मार्च आरो 1 एप्रिलसिम जागोन। आरो बाहाय थांनायनि जोंनि जानाय लोंनाय थानायनि जा किसु जोंनि खरस दङ, जोंना बेखौ बे रायजिक समितिया बेखौ बहन खालामगोन। बिदिखायनो जोंबो आसा खालामो, जोंबो बे बर्डार एरियानि गथ'फ्रा, जोंबो जुदि सासे हिमा दास बादि जोंबो जुदि सासे गेलेग्रा लाइमोनफोरखौ जों जुदि दिहुननो हायो, जोंहाबो मोनसे गौरबनि बिखय। क'क्राझार जिल्लायाबो बिराद नामदांखा गेलेनायनि फोरबोआव। गतिके जोंबो बे सीमान्त चेतना मन्चआ जों बेखौ हाबाफारिखौ जों फालिगासिनो दं। आरो एबार जोंना बे थामथि, आरो जोङो बेनि नेक्स्ट बाराव जोङो ओरैहाय दावखोलांगोन। जोङो दावखोबोगासिनो दङ। जोंना बेनो आरोखि जोंनि बर्डार एरियाफोरनि गथ' गथाया जाहाथे जोंनि गेलेनानै जाहाथे बिसोर उन्नति जानो हायो, जों बेनि थाखायनो सीमान्त चेतना मन्चआ बे हाबाफारिखौ जों लागासिनो। আজি আমাৰ সীমান্ত ক্ৰীড়া মহোৎসৱ 2024 আজি কচুগাঁৱত আমি অনুষ্ঠিত কৰিছো। এইটো আমাৰ বহুত বছৰৰ পৰা হৈ আছে। আমি ইয়াৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত যি খেলুৱৈ আছে তেওঁলোকক ইয়াৰ পৰা বাছনি কৰি আমি গুৱাহাটীত লৈ যাওঁ। গুৱাহাটীত তাতে আমাৰ ফাইনেল খেল এখন অনুষ্ঠিত হয়। এইবেলিও হ'ব আমাৰ 30, 31 আৰু 1 তাৰিখত। তাতে আমাৰ ৰাজ্যসভাৰ সাংসদ PT ঊষাজী, তেওঁ অল ইণ্ডিয়া অলিম্পিকৰ হয়, প্ৰেচিডেণ্ট হয়, তো তেওঁ তাতে উপস্থিত থাকিব। লগতে আমি আমাৰ যি সীমান্তৱৰ্তী মানে এৰিয়া, এইটোত আমাৰ এনেকুৱা বহুত খেলুৱৈ আছে, বহুত ল'ৰা ছোৱালী আছে, তেওঁলোকে এটা প্লেটফৰ্ম নাপায়। তেওঁলোকে ভাল খেলুৱৈ আছে, কোনোবাই কাবাডীত ভাল খেলে, কোনোবাই জেভলিনত ভাল খেলে, কোনোবাই ৰাণত ভাল আছে, কিন্তু তেওঁলোকে এটা প্লেটফৰ্ম পোৱা নাই। তো আমি সীমান্ত চেতনা মঞ্চ পূৰ্বতৰৰ পৰা আমি এইখন বহুত দিনৰ পৰাই আমাৰ এটা প্ৰস্তুতি চলি আছে যে আমি এই ভিতৰুৱা অঞ্চলৰ পৰা ইয়াৰ ল'ৰা ছোৱালীক আমি যিবিলাকে সক্ষম খেলিবলৈ, তেওঁলোকক আমি আপাৰ লেভেলত লৈ কিনি গুৱাহাটীৰ পৰা দিল্লীৰ পৰা আমি নেশ্যনেল লেভেলত তেওঁলোকক চিলেকশ্যন কৰাৰ কাৰণে এই খেলটো অনুষ্ঠিত কৰিছো। ইয়াতে খেল আমাৰ টোটাল ৰানিং আছে, জেভলিন হ'ব, শ্বৰ্ট পুট হ'ব, তো এনেকা আমাৰ বহুত কেইটা খেল আছে ইয়াতে। হয়, আৰু অহাকালি আমাৰ ফুটবল আৰু কাবাডী হ'ব। হয়, দুদিনৰ কাৰ্যসূচী আমাৰ। হয়।